गिथावना Hello guys, welcome back to my YouTube channel and Facebook page. So जों दा थांगासिनो गुवाहाटीयाव खारलांसै जोङो लोगोफोर. So बिदिबा नायलांबाय था. सोर सोर थाङो जोङो? टाटा मेजिक गंसे थांगोन जोङो. भारा लादो. So नोंथांमोना नायलांबाय थादो होमबा. चलो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै. I can't find my way back to you. जों दा नै थांगासिनो फंबाय सासे ओमफ्राय बिनानाव सासे. जोंना गारि नेहैनांगौआ बिराद गोजानलै बिनिखायनो टाइम थाङो. दायो थांगासिनो जोङो. स' गाइस जोङो गुवाहाटीयाव थाङा दे. सरि जों दा थांगासिनो भालुकपुङाव. स' नोंथांमोना स' दा थांगासिनो नै ओइ मोनथारसिगोन. मिजिकआ फैना दं. भालुकपुङाव मोनथारसिगोनबो नामा? ओइ इथिं ब्लगार दंसोयो. सान्दुङा हरैजोब्बायलै. जों दा नै माइ गेजेराव दं. नै सफैथारबाय. जों दा सफैबाय नै. गारियानो जोंनिया लजिं थाग्रानिया. जों नै इथिं थाग्राफोरा दायो गारि खारबाय नै थांगासिनो उल्था थाजोबदों. Ayo. Huni. Kami lah dah kaya. Oh, ni mak siapa istirahat sing nai. Sini hula. Gari yang mana anjing nak? No, cara dia. Sak, masak bujian nama Ira. Macikan membeli. Macikan. Kayak Manipur ya. Jengkop lah. Caranya guys, sana. Siap. Gari yang mana baik, gari yang tidak. Yes. Gari yang mana sama sih nggak masak saya istirahat saya karena nih dayu punya sini. Ini jelang juga. Itu masih terlalu. Tiga deh cing membayar nah. Tengah sini. Oh. Iya hati tiket membayar nah. Gari yang mana kita istirahat saya karena. Loh, ini garinya. Gari konsultasi sini membayar sini membayar kayak. Sama guys, tangga sini hatinya karena guys, ayo ban ke kundi dah. Ayo. Hello. Ghithauna. Itu. Ayo. Melalan harus ini. Gibai guys. Warna sedang ke. Ayah, agak. Terus. Isi mana?
गाइस नै जों दा सफैबाय गारि हामा जाना होनाया हेलो गाइस स गुड नाइट दोनैनि थाखाय बिथाङानोमोन आरोना भिडिअआ लोगोफोर स गाबोन फुङाव लोगो मोनफिनगोन होनबा बाय बाय बाय। अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।